मोनसेयाव खामानि मावाबानो मोनजाया इदि मानसि दं। बिनिखायनो नैबे जेंनानि थाखाय जों गामिया दा बे एसे थोक्लिबावनो दङ दा। नैबे दैमानि हा एसेनि थाखायनो दावराव दावसि। बै न' गोजा बेनिफ्राय गिर्जा बेनि खाथियावनो जाथाया जादों गावलायलायनाया। गुड आफ्टारनुन लोगोफोर, बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो गुगामुग हालामनि सिङाव थानाय मिसिं आरो आदिफोरजों दावराव दावसि जादोंमोन। आं बेनि खाथियावनो बर' गामियाव दंफैयो, 2 नं पाहारपुर होननाय गामियाव। बिदिब्ला नैबे गामिनि एसे थागिबि बिथांमोनजों रायलायनि। बिथांमोना बे समावथ' हाजोआव थांनाय फैनाया टटेलि बन्द' जाना दं होनना बुंदों। नैबे न'खरनि बिथांमोनजों एसे सावरायना लानि, नोंथांमोना एसे खोनासंलांबानो जाबाय। नै ओरैजाय दं। नोंथांमोननि बे गामिखौ मा गामि होनदोंमोनलाय? 2 नं पाहारपुर। 2 नं पाहारपुर ना? ओमफ्राय बे साननैसोआवथ' खोनादों जै दिनखालिनिफ्राय आदि आरो मिसिंफोरजों बेयाव गावलायलायनाय जादों। बे दिननिफ्रायथ' नोंथांमोना खुनु हाजोआव थांनो हायाखै, हाजिरा बायदिसिना मावनो मोनाखै। नोंथांमोना बर्थमान बे साननैसोआव माबायदि खस्थ'जों सोलिनाय दं? बिदिनो दंसै आरो मा होननोसै, खामानिथ' गैखाला, मावनोबो थांनो मोना। ओरैजा थांबाबो सोङो अबाव थाङो होननानै। थांनोथ' दैमायावल' थांनो होयो, ओमफ्राय ओरैजा बेलेगखै थांनो होआ। खामानियानोथ' गैखाया, जानाय लोंनाय इदि थानायल'सै आरो। जेरावबोथ' थांनो मोना, न'आव जिरायबाय थानायल'सो जानानै। उन्दुनाय जिरायनाय, खामानियाथ' जेबो गैखाया। दा साननैसोबाबा अबाव ओंखाम मोनजागोन बेखौसो सानबाय थायो आरो। माबा खामानि मावनो मोनाबा, रांथ' गैखाया, खामानि मावनानै जाग्रा मानसि नालाय बिदि जायो आरो। आदिफोरनाव हाजोआव थांनानै खामानि मावहैयोमोन ना? आबादफोरनावनो थांनानै खामानि मावनानै जायोमोन आरो। ओमफ्राय बे साननैसोआव सोरबा थांनाङा होनना बादा होदों नामा नोंथांमोनखौ? मानसिफ्रानो थांनाङा होननानै बुङो आरो। बोरैबा माबाफोर जागोन नामा आरो, दावराव दावसि जालाबायबा। गामिनि मानसिफ्रा ना? बेखायनोथ' जेराव थांनाय जाया। ओमफ्राय इयावथ' दा जिबायदि पुलिस CRP बेटेलियानफोर दङ, बिथांमोना नैबे जाथाय जानाय दिननिफ्रायनो दासिमबो बेयाव गार्ड होबाय दं नामा? जानाय दिननिफ्रायनो इयावनो दंखायो, दा हर सान सामफ्रामबो थाबाय थायो। बेयो जोंनि आसामनि ना? आसामनिबो दं, अरुणाचलनिबो दं। प्लास बर्डार जाहैबाय नालाय। बर्डार जाहैबाय। अरुणाचलना एसे सिगाङाव दं, ओमफ्राय माबा आसामनिया गाहायसिनाव दं आरो लामायाव। बे लामानिफ्रायनो इदि जाबाय थायो माने। ओमफ्राय नैबे पुलिसफ्राबो थांनाङा होननानै बादा होयो नामा ओरैजाय? पुलिसफोराथ' ओइ अरुणाचलना सोङो आरो, ओरैजा गामिखै थांनाङा होननानै। माने दैमायाव थांनो हायो आरो। दैमाया बेनिफ्राय बेसे गोजानबा? दैमाया बारा गोजान नङा, इनिफ्राय इसोर थानायनिफ्राय एसे माबा खालामबानो ओंखारबानो मोनो। बिदि माने इसोर आरो दैमा जिङावनो दंना। ओमफ्राय इसोर सोङो आरो, दैमाखौ थांबा थांदो, ओरैजा गामिखै थांनाङा दे होननानै। इसोरबो माने गिनानै दङ जे। माने माबाफोर खालामगोन खोमा सानो ना? माबाफोर खालामगोन नामा साननानै गिनानै थायो माने। ओमफ्राय दाथ' थाखा फैसा गैयाना? दाथ' अबाव थाखा फैसा, खामानि मावनो मोनाबाथाय थाखा फैसा थालाबायनांगौब्रा। खामानि मावनानै मोनबासो थाखा थायो। अरुणाचलाव थांनानै मा खामानि मावहैयोमोन नोंसोरो? अरुणाचलाव बिदिनो जे खामानि मोनो बेखौनो मावहैयोमोन। माने जि खामानि मावनो होयो बेखौनो मावो आरोना? होमबाथ' बे साननैसोआव थाखा फैसा गैया, हाथाय बाजारफ्रावबोथ' थांनो हायाखै? हाथाय बाजाराव थांनोसै आरो, दा रां गैयाबा, फैसा गैयाबा। बेखायनोथ' बिदि जानानै दङ आरो लासै। बेनिफ्राय बेसे गोजान जायो होनदो दाखालिदि जि जाथाय जादोंमोन? बेनिफ्राय एसे सिगाङावनो, बारा गोजानबो नङा। खाथियावनो ना? खाथियावनो। ओमफ्राय बिराद मोजां गोहोम गोलैदोंमोन नामा नोंसिनाव इयाव? बिदि दावराव दावसिया? जाथाय जानायफ्रासो एसे माबा खालामो आरो। बेखायनोथ' बिदि जानानै दङ। जेनेबा नोंसिनाव बेबायदि जेबो जानो मोनदिया आरोना? जि जायगायाव जादों बेयावल' दावराव दावसिया जादों। दा इसोरनि थाखायनो जोंबो जेरावबो थांनो मोनाखै आरो, जिरायनानै। दा दावरावआ जाबाय मिसिं आरो आदिनि गेजेराव ना? दा माने जेसेबांखिनि बेखिनियाव माने हाजोआव मावना जाग्रा जाय बिथांमोन दंना, बर' जा मिसिं जा, रावबो थांनो हायाखै, टटेलि बन्द'। बन्द' गोजा, खामानि थांनो हायाखै। दे जागोन दे, न'खौ एसे नायनि नै। फंबाय मोनानि न'आ इनो जाहैबाय। नै नायना ला। ओरैजाय एकदम खाथिथार आरो दै, दाखालि जाथाय जानाया नै हाजोखौथ' इनिफ्राय नुहुरखायो नै। ओरैजाय ससे थांबानो मोनहैयो, पुलिसफोर दं, दा थांनो हागोन ना हाया। जाथाय जानाय जायगाखौ जुम खालामनानैबाबो देखायहरगोन आङो। नै साखाथियावनो न'खरसे दङ, आं बिसानावबो एसे थांनि, बिदिब्ला बिसाजोंबो एसे रायलायनि। ओइ ओइ ओइ
मा खालामदो भाई नै दङ दङ गरम गरम ना भाई बे साननैसोआवथ' ओरैबायदि गरम जादों होनना खोनादों जाथायाथ' जानानै थांबाय माब्लाबानो ना दिनैसिमबोथ' बे माने दावराव दावसिनि रेगाया थैयाखै ना बेनिफ्राय आङो बेनि गेजेरावनो नोंथांमोनखौ फंनैसो खोथा सोंनो सानदों नोंथांमोनाथ' साखाथियावनो थायो हिसाबै ना एखे बर्डारावनो थायो हिसाबै नोंथांमोनाथ' हाजोआव थांनानै बेबायदिनो बायदिसिना खामानि मावहैयो बा माबा मोनसे नांगौ जायोब्लाबो नोंथांमोना हाजोआव थांनानै लायो ना बे साननैसोआव परिस्थितिया माबायदि जाना दं थांलाय फैलाय खालामनो हादों ना हायाखै बे साननैसोआवथ' परिस्थितिया थांलाय फैलाय खालामनो दा बन्द' ना माने जोङो बर्डार एरियायाव थानानै माने जोंनि नैबे साखाथिनि गामिया बर्डारनि गामिया एसे खस्थ' दं आरो जों गामिया आरो जेरै माने जों गामियाव सोरबा हाजिरा मावाबानो मोनजायै मानसि दं सोरबा सानसेयाव खामानि मावाबानो मोनजाया बिदि मानसि दं बिनिखायनो नैबे जेंनानि थाखाय जों गामिया दा बे एसे थोक्लिबावनो दङ दा दुख खस्थ' दंहैयो आरो जेनेबा दा 10 थारिखनि जानाय खोथा थांनाय 10 थारिखआवनो जानाय दिनै जालायलांबाय 12-13 दिन बेनिखायनो जों सानो आरो जे जेंनाया थाब सुस्रांबा मोजां जोंनि थाखायबो एसे दुख खस्थ'आ एसे सुस्रांलांनायनि आरो ओमफ्राय जेनेबा भाइ ना नोंथाङाथ' हाजोआव थाङो ना मा खामानि मावोमोनबा आदिफोरनाव मावोमोन नामा आंनो जोंना बिदिनो आंथ' बिदि मावा बार' आं ओरैनो मिस्ट्रि मावो मालाबा मोनबा आदिनावबो मावो मालाबा मेरिनावबो मावो माने जेराव खामानि मोनो मावो आरो जों खिन्थु गामियाव दं आरो बिदि मावग्रा हाजोआव थांग्रा मानसिफोर दं मोनजायै मानसिफोर दं गामियाव बिनि थाखाय आं एसे दुखु दं आरो ना गामियाव निजेनि थाखाय नङाबाबो गासिबो माने रायजोनि थाखाय आरो ना रायजोनि थाखाय आरो होमबाथ' दा जाथाया जाबाय गुबुनजों दा खाथियाव थानाय हिसाबै जोंनि बर'फ्राबो खस्थ' मोनफादों आरो ना दे जागोन दे होमब्ला ना एसे न'खौ नायनि नै भाइमोना न'आ बेनो जाहैबाय आइबो मोनाखै नामा दासिमबो सारभे खालामगोन ना खालामाखैबा खालामबाय ना बे बोसोराव खालामदो नामा एखेथ' हाजो खाथि हिसाबै थख' बिलाइनि बांसिन थायोना नै नै नायना लाबानो जाबाय ओरैजाय बाख्रिनिफ्राय लानानै थख' बिलाइ आरो ना नै बाख्रियाबो थख' बिलाइ बेनिफ्राय नैबे गाहाय न' बेयावबो माने बारान्दाया थख' बिलाइयानो होनजायो नै दे होमबा दै थाथ' आं ओरै थांना फैनि दा आङो फैयै फैयै आरोबाव मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय लोगोफोर बिसोरनि नुथायखौबो एसे नायनायजों लोगोसे खोनासंना लालायदो नोंथांमोना मा बुङो नै इसानाबो थख' बिलाइनि न' नायना लाबानो जाबाय नै इखै बांसिन थख' बिलाइनि न'आनो नुगोन मानो होनना बुङोब्ला हाजो खाथि ना लोगोफोर मा खालामदो आदै जिरायदों नोंथांमोनजों एसे दुखु सुखु खबर लानो होनना फैबाय थां फै हाजोआव थांनाय खामानि मावहैनाय बेफोरथ' एकदम टटेलि बन्द' जाना दं होनना खोनादों दा बेफोरनि सोमोन्दै आदैया एसे बुंगोन नामा हाजोआव थांनायखौ सोर बादा होयो माने जोंनि बेनि फाब्लिकआनो होनदों बेनिफ्राय आदैमोनाबो बेबायदि हाजोआव थांनानै माबाफोर खामानि मावहैयो नामा मावो ना हाग्रा एवो दंफां दानो दंफां रोगायो आदिफोरनाव रोगायो आरो जोंनि बिसोरो बुंदों जोंनि बर' हारिया जेबो गैया होननानै बुंगासिनो दं आरो लांदांफ्रा नोंसोर फैयो होननानै लिंहरो आरो ना बिसोर फैयो होनना लिंहरो नै बिसोर हगार हरा थांथ'नाङा होनना बुङो माने माबा मोनसेफोर जानो हागौ बिसोर हगार हरा न'आव थांनो होयो बेनिफ्राय बेसे गोजान जायो आदैमोना दाखालि जाथाय जानायनि बेनोसै बे एकदम खाथि ना गिर्जा न' खाथियानो गिर्जा न' बेयावनो ना गिर्जाखौ नायथ'वाखै बार' आं नायगोन र' दसे उनाव गिर्जा न' खाथियावनो बेनि हाजोखौ ओरैजाय नुहुरो दायो मोजाङै देखायगोन बेनिफ्राय आदै बे साननैसोआवथ' नोंथांमोना हाजोआव थांनो हायाखैना खामानि मावनो हायाखै थाखा फैसाबोथ' गैया बिराद खस्थ' जाना दं खोमा खस्थ' जादोंथ' आरो हाथाय बाजारावबोथ' थांनो हायाखै नोंथांमोना थांनोनो मोना ओजों हाथायाव थांबाबो माने ओजों साप्लाय खालामो होननानै जोंखौ माल बुस्थुखौनो लाबोनो होआ बाजारनिफ्राय
निजि जानो थाखायबो माने लाबोनो हाया निजे जानो थाखाय माने बुरजा हाया आरो ना बुरजा हाया अ नोंसोर साप्लाय हरो होननानै औ बुङो सोर बुङो इदि मिरिफ्रा हमगासिनो दं अ बे लामायाव मिरिफ्रा अ माने नोंसोरो खाथियाव थानाय हिसाबै उम माने दाउट खालामो आरो ना खालामो बुरजा माल बुस्थुबो लाबोनो होआ होआ इदि होलायबायनो गानगासिनो दं अ सोर बिसोरो गानदांफ्रा लांदांफ्रा सोरनो होदों गावसोरजों अ गावसोरजों गावसोर होदों माने जोंनियाथ' जेबोआनो गैया मानसिखौ हमनो होननानै नागिरगासिनो अ मोनाखै दाबो मोनाखै अ हमनो मोनाखैना दाबो हमनो मोनाखै गावसोरथ' हमना होआखै होनबा गावसोर होआ अबहाय फैनो गावसोर गावसोर अबाव हमना होनो ना अबहाय दंथाय अ आसामनि पुलिसासो नागिरबाय दं दा नागिरगासिनो गावसोरथ' पात्तायानो गैया फात्तायानो गैया जेने तेने मिलायनानै दङ आरोना जेनेबा इनो आरोना आदैमोन आङो दिनै इयाव फैनानै खबर लानायानो जाहैबाय नोंथांमोनखौ आं खोनादों दिनैसिम माने जाथाया जानानै थांनायनि उनावबो नोंथांमोना हाजोआव थांलाय फैलाय खालामनो हायाखै हाजिरा मुजिरा मावना जायोमोन हाजिरा मुजिरा मावनो मोनाखै थाखा फैसानि प्रब्लेम जादों प्रब्लेम जादोंथ' ओमफ्राय माइरंफोरबो बायना जायोमोन नामा माइरं बायना जायो बायना जायोना बाख्रियाव देग्लाय माइ गैया दा बेबोथ' मोनसे प्रब्लेम हाजोआव जुदि थांनो हायाबा माबोरै माइरंखौ बायगोन ना थाखा फैसा जुदि मोनाबा हाजिरा मावनो मोनाबा दे जागोन दे होमबा ना आदै गोजोननाय थाबाय बे मोनसेखै बर'नि न'आ बेनो लास्ट इनिफ्राय आङो बाउन्डारिखौ एसे देखायगोन दे नोंथांमोननो नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेयो दैमा बै गाहायाव दं दैमाया ओमफ्राय हाब्रां बै आदिनि न' लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै हाजोआथ' खाथिथारखा इनिफ्राय नै बेयो जों दानि थांनाय आदैमोनानि न'आ बेयो दा आङो फैयै फैयै आरो मोनसे जोंनि एकदम दाखालि जाथाय जानाय खाथिनि लास्ट बर'नि न'खराव फैबाय आङो लोगोफोर इसोरनि दुखु सुखुखौबो एसे खोनासंदो बिथांमोना मा बुङो आं एसे सोंनाय फिननायजों लोगोसे नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबानो जाबाय खुलुमबाय आदै नोंसिनाथ' दाखालि जि जाथाय जादोंमोन ना मेसिं आरो हाजोआरिफोरजों एकदम नोंसिनाथ' खाथिथार लास्ट न' होनजायो नोंसिना बेनिफ्राय दाखालि जेथिया जाथाय जादोंमोन आदैया न'आवनो दंमोन नामा जोङो दंजोबोनालाय न'आव बिदिनो मोसौ खालाय फैलाय मोसौ खाफैयो बाहाय ओमफ्राय जोंहाथ' बाहायनोखा बे माने फामु बायदिसो बे हाया माने बै गोजौ लांदां ओमफ्राय दा जोंना बेक्ति हाया माने बैहाय बायनानै दोननाय दङ न'बो लुखाबाय जोंहा बिहामजो फिसाला दंखायो जों दा थांनानै थाहैनो होनबाबो हायो आरो दा बे जों जिरायनायाबो लांदांनि ओमफ्राय बै खेथि बाथि जेसेबां फजा नुदों बेबो सब बै मालिकनि गोजा ओमफ्राय बे राजगरालाय लामायालाय नैबे गाहाय फाखानिया बिसिनि ओमफ्राय जोंनि बैयाव इथा जाबनाया जोंनि आसामनि ओमफ्राय बे जि जायगायाव दंना बे हाया सोरनि बे हाया अरुणाचलनि माने जोंहा ओरैनो नैबे दंफां लाइफां गायदों नालाय अइल पाम बेखौ नायथ'नो थाखाय आरो सिगांबो जों बाहायनो थानानै खेथि मावबाय 10-12 बोसोर जाबाय बाहायनो जोङो ओमफ्राय होमबाबो मालिकफ्रा होखाराखै आरो जोंखौ दा गोसोबायदि थायो जों ओमफ्राय नैबे दंफां लाइफांफ्राबो निजिनि बेक्ति गायनाय ओमफ्राय होमबाबो मावनानै जा बिदि खोथा दंमोन आरो दा नैबे खारहां बारहांआसो मा जायो दा बे खारहां बारहांनि थाखायसो जोंबो गिलुं गिलुं जानानै दं आरो मैगं थाइगंबाबो इसान सिखानबाबो जोङो रानलायनानै जायो बिसोरजों ओमफ्राय गामिनि आइ आफाबो जायो बानु जानायालाय ओमफ्राय सब बेखिनि हा दैयानो माने गासिबो बिसिनिनो जोङो बयबो बेहाय थानाय खिनिया माने बिसिनिनो भागिदार गोजा आदि गोजा ना आरो बे न' गोलावफ्राबो मावनानै जायो सम लानानै मालाबा बोसोराव थोस्लाबाबा बेफोरावनो मावफैयो इसोरबो मावो ना दाथ' नैबे दैमानि हा एसेनि थाखायनो दावराव दावसि नङाबा बिसोर सानैजोंल' हा बिगोमा माने सुनानै सिमा थिमा फुनायनानै लायोब्ला जेबो गैयामोन दा एदावला जोब्बाय बिसोरो दा गावस्रा फासयबाय गोदोबो बिदिनो जादों बै हाजोआव लामा बानायनाया बिदिनो बुलाय सोलाय बाइक सावनाय गारि सावनाय ट्रेक्टर सावलायनाय दालां सावलायनाय जानानै ओमफ्राय बहायबो उनाव
गावसा हायाखिसै हाजोनि लामा बानायनायनि गन्दगोलाव जोंनि बर'खौसो साथाम बुना थांबाय बिसोरो ओरैबायदि दाबो बिसोरो बर'खौ फसायगोन बिसोरो बर'खौ फसायनाय सेस्टायावनो बिसोरो बिदिनो सिथा लाफैबाय थायो दा बेखायनो आदै मादैमोन आं बुंनो सानो गुबुना जि जालायबाय था नोंसोरो खाथियाव थानानै जाहाथे सोरजोंबा लोगो जानाङा सोरजोंबा थांफानाङा नांगौबा नोंथांमोना बेयाव जेरै दं बिदिनो था जुदि बेनि गेजेरावबो जुदि सोरबा माबा मोनसे खालामबा इयाव आयेन दंना रायजो दं ओंखायनो नोंथांमोना रावजोंबो थांफानाङा इसोर दावराव जा ओरैजाय गोजौनिया दावराव जा नोंथांमोना गेजेराव थांनानै जेबो माने बुंफाहैनाङा दाख्लै खेबसे बुंलांदों बहाय सासे सेंग्राखौ जों गामिनिखौ नोंसोरबो जोंनि हेफाजाबाव थानांगौ जों माबोरै थालायखो आरो बुंनो थाङोबा बाबु थाखा फैसाया बिसिनियाबो बहायसो जोंनाबो बहायसो आरो बिसोरथ' ओरैनो जानला मोनला एदावानो बै बारावबो खनसे बिदिनो सुखांबाय हाखौ सुनानैबो बै बैग्रि दंफां फांसे दंहाय बेनो मालाय हाया मालाय बिनिफ्रायनो मालाय सिमाखौ माबाखादों ओमफ्राय खनसेबो बिदिनो हाखौ सुनानै खुन्थिया गायनो होननानै फैबाय फाखा खुन्था हनै दैमायाव फसिनानै गायनोबो हायाखिसै न' गोलावफ्रा बिसोरनो एदावबाय थायो बे गाहायनि मानसिफ्रानो गाज्रि दा नुवाखै एसे मोजां दखान होदों बुख्रे सुख्रे खालामजोब्बाय गासन होलायदोंमोन भारामोन बे दखाना दा गासैबो बुख्रेबजोब्बाय गोदै गोबाब लानानै थांजोब्बाय लाल लानानै थांबाय गय फाथै बायदिसिना मैगं थाइगं मा दङ दखानाव सेस न' गोलावफ्रा लांजोब्बाय आरो गाननाय जोमनाय सेन्देल जुथा फैथा गस्ला सब फानदोंमोन बाहाय जेखौ नांगौ बेखौनो मोनोमोन बाहाय ओमफ्राय दा उफाय गैला आरो दै फ्रिज बायदिसिना गुसु खालामग्राखौसो बुख्रेबजोबनानै गालांबाय दा बाहायनि बेसादफ्रा बिसोरो जेने थेने बेयावनो थान्दा खालामनानै लोङो बिसोरनो एदावलायबाय थायो बे गाहायनि मानसियानो गाज्रि ओमफ्राय मादै आं बेनि गेजेरावनो नोंथांमोनखौ फंनैसो आरोबाव सोंबावनो सानो दाथ' जेनेबा जाथाया जाबायना जाथाय जानाया आगष्टनि 10 तारिखआवनो गोबाव जाबायना दा नोंथांमोना बेयावथ' हाजोआव थांलाय फैलाय खालामनायनि थाखायबो बिराद उसुबिदा जादों खोमा गैया थांनो हायाना बन लायनो हाया दा हाजोआव हाबनो हाथों आरो मोसौ मोसा बिदिनो गोजान गोजान खाहैनो हाला मोखाङाव खानांसिगौ बिदि जानानै दं दा बिसोरबो लामाखौ होथेनानै दोननाय बायदि जानानै दं जाहाथे माने रावबो थांनो नांला किसुमान माने नों आं थांबाबो बिसोरो दालालिसो होनगोन बिसोर खोथा खावनो फैदोंसो होनगोन जोंखौ ओंखायनो थाङाखै रावबो खायसेनि गोसोआ बिदि सानो ना बाबु खोथा खावनो फैदों होनो मेरिफोर नामा आरो बिसोरनावबो गोदान मानसि दंना सेंग्रा मोग्ला मोसि दा बिसोरखौ गिदों आरोना बिसोरथ' सिनाया जों बोराया सिनायबाय बै गथ' उन्दैफ्राथ' सिनाया बिदि होननानै दा थाङाखै आरो थारमाने बैयाव खारनानै थानायखौ हमनानै होनो हाबानो जोबगोन माने बेखौ हमनो हायागौ माने केसा बाया गन्दगलबो जोबा ओमफ्राय दा हाथायफ्राव मना गिदिर मनासे माल लाबोबाबो लाबोनो होआ दाख्लैबा बै लामायाव दखान फिसाखौनो हमना लाखिलायबाय पुलिसफ्रासो लायनो फैबाय खरस दा न'खरफोरखौ सोलिनो थाखाय बिराद थान जादों आरो ओरैबो थांथ'जाया खस्थ' जादों सप्तासेनि मालखौनो लाबोनो हाया बाबु सप्तासेनि माल लाबाथाय बिसोरनो हरदों सानो जोंखौ ओंखायनो हाथायबो मोनजाला दखानबो सालायनो हाला दखानाबो नैबे गामियाव गंसेल'खा बेबो जेने थेने थेवबो हमबाय मोनसे माल बुस्थु लाबोनायखौ ओमफ्राय बे पुलिसफ्रा लायनानै होफैफिनदों दा बिसोरनो सालायनो होगासिनो दं बै आसामनि पुलिसफ्रा होमबा आदैया जायगाखौ एसे देखायफै बबेखिनियाव जादोंमोन बेनिफ्रायनो जुम खालामनानै नाहरनाय बेनिफ्राय नै लोगोफोर दाखालि जाथाया बेयावनो जादोंमोन ओरैजायखै मोनसे गिर्जा नुहुरगोन दै आं नोंथांमोननो देखायनि एसे जुम खालामनानै ओइ न' गोजायाना बेनिफ्राय नाहरबानो जाबाय ओइ नै न' गोजाया बेनिफ्राय ओइ गिर्जा बेनिफ्राय गोबां रायजो राजाफ्राथ' नै टावारखौ नुबाय थादों जानांगौ भिडिअनि गेजेरजों नैबे टावारानो आरोना बेनिफ्राय बेनि खाथियावनो जादों नालाय बै न' गोजा बेनिफ्राय गिर्जा बेनि खाथियावनो जाथाया जादों गावलायलायनाया लोगोफोर बेयाव हाखर दं नामा मोनसे दैमा दंना बेयाव गाहायाव दैमा दं जाहैबाय बे दैमायावनो माने फुरा गावलायलायनाया जादों नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर
आरो खनसे खिथाबावनि ओइ गिर्जा न' ओमफ्राय न' गोजा बेनि गेजेरावनो जादों जाहैबाय बेयाव मोनसे माने गोथौ हाखर दं लोगोफोर दैमा हाब्रां बेयावनो जादों नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर बे गासिबो हाफोरा अरुणाचलनि गोजा जाहैबाय नै नायना ला लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आं जोबथारनायाव एकदम नैबे लास्ट बर'नि न'खरखौनो देखायबाय बेनो बर'नि लास्ट न'खर आरोना लोगोफोर बेनिफ्राय जाथायाथ' जादों हाजोआरि आरो मिसिंफोरनि गेजेराव नाथाय जोंनि बर'फ्राबो गेजेराव थानानै गोबां खस्थ' मोनदों बेनि थाखायनो आङो एसे आंनि धीरेन बसुमतारी ब्लगनि गेजेरजों एसे देखायनो होनना लाना फैबाय लोगोफोर होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानोमोन जोबथारनायाव गासिबनिसिम खनसे थेंक इउ जै बर' हारिनि